खन्थाइनि मुं खाफालनि लिरनाय। खाफालनि लिरनायादि मादि जागोन, मा जालांगोन जों जेबो मिन्थिस'आ। सुखुबो फैगोन, माब्लाबानि समाव दुखुबो फैगोन, जों जेबो बुजिस'नो हाया। सोरनिबा जिउआव गोजोनबो फैगोन। मानसिनि जिउ दानो दं दानो गैया, खाफालनि लिरनायाव जों बयबो गोजोनै था। जिउ थासान्दियाव बयजोंबो गोरोबनानै थानांगौ। सोरनिबा जिउआव रांनि आंखाल जायो। सोरनिबा जिउआव रां दं हाजासे नाथाय गोजोनानो गैया, बेबायदिनो जायो। खाफालनि लिरनायाव बुंस'नो हाया। जों बयबो सुबुङानो दानो दं दानो गैया। जेबो बुंस'नो हाया, बेखायनो जों मिनि खुसि थानांगौ। हागौखिनिखौनो गोजोनै थानांगौ। जाखिनि दं बेजोंनो थानांगौ। सोरजोंबा लोगो मोननांगौ दंबा लोगो मोनखागोन। सोरजोंबा आनज्रायलांनांगौ दंबा आनज्रायलांखागोनखि लांखागोन। दान्दिसेनि लोगो मोननाय एबा सानथामसोनि लोगो मोननाय अरायनि थाखायबो जागोन। खाफालाव दंबा जाखायो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।